खुलुमबाय टाउटे बुसनो तिनी आं हाय नरंनि दीपक एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल टाउटे बुसम तिनी हाय नरं थानी फाइजापिको अपडेट दिजनाय दिल्ली रंनि नरंना आगि बुसाजाक जे कक्टमा काहाम रक सबाय तंबायखाय बाहाम बेफानु तो हाय नरंनि बागै आं अपडेट दिनानि फाइनाय नै आपनि बागैनो जे जम्मू काश्मीरनि ते पाकिस्तान इंडिया जे ताबुक बेलायखायनो जुद्धंनानि नाय तंमान तयै अपडेट दिनानि दरकार ताबुक हट न्यूज ब्रेकिंग न्यूज उंगै आसै तंमानिखाय अबनु इंडिया पाकिस्तान जुद्ध नांनानि बागै अलरेडी टियारन थामैका काश्मीर हिंदी पंजाब हिंदी राजस्थान हिंदी जे जागाते पाकिस्तान बॉर्डर नांग जत जागावनु नि टैंक रक जुद्धनि मानिखानि रक बत्तरबन गाड़ी रक जे नांगमानि जुद्धनि गाड़ी रक जतनो बॉर्डर साइड थांगै ट्रेनिंग रिलायलायमानि कगलायमानि भिडियो फुनुगै दंगो ताबो सोशल मीडिया रगो बा मीडिया चैनल कट कट रगो रिपब्लिक चैनल रगो नायनायदि बेलायखाय पाकिस्तान नो सिक्रिउइ तंखा ते मिसाइल बु टेस्ट खायनायखा बंगोपसागर रगो अरब सागर रगो जत्तो जागानो थांगै मिसाइल रक चेक खायबायका ते निनि जुद्धनि जेट विमान नरक साइमन नाबले आबा हाय फाइटर जेट रक जतनो साकावो उरि ओइ रगै फुनुका आके आबो हाय डेली नुट चलिलाय दंगो ताबो गोबां मेसिन रक निनि मिसाइल रक अनेक बছর रमै चालक जागे आबर जतनो चालगै टेस्ट खाय तंबायखा फुनुगै दंगो आ फुनुमाने नगै पाकिस्तान रक अजानि कक खाय अबनो पाकिस्ताननि आरनि आर्मी पाकिस्तान आर्मीटा बरनि सरकारनि जे आर्मी जे मोनसिनि इंडियन आर्मी हाय पाकिस्ताननि आर्मी दंगो ओ आर्मी 250 जना 250 जना अलरेडी एसटी पारि रिखा बरक छुट्टी नाखा जॉब पियाकारि दिबायखा तै 1200 जना सिलायतैनाय जवान रक पाकिस्तान आर्मी रक अंकरि थांबायका केउबा बिहिगनो अमेरिका इंग्लैंड अबो हाय बायरे देश रगो हदिबायका बरक ओ जुद्ध सामिलुंगिया किरिजागै खारबायका इंडियानि जे फाइटर जेट रक नगै इंडियानि नेवी रक नगै इंडियानि जे अस्त्र रड़नगै बरक किरजागै जे खारका एमन भाबे कखा 1000 2000 टैंक एक लगी लाइन खायै अब अखरमानि अब खुंजु खाना फारि थाना नायो हको दुफुं सारि दुफुं अब टे रेस गुरै अब हायकाय मिया उसिगां सिमि पुरा 2 दिन चालुगै फुनुमा बायनो पाकिस्तान दक किरजांमानि कुलिफ्राय दंबायखा आके आरनि सरकार रक ताबो कहि दंगो बरनि पाकिस्ताननि पुजि रनो पाकिस्ताननि आर्मी रनो नरक समायतांगै देशनि बागै लरिना नै नरनि आल्लानि बुमुंगै जे सामुं खायमानि जे समायतांमानि बाहायके आपनो समायनो सुबाय थां दं आबो हायरक चिटि अंखरि तंखा नोटिस अंखरि तंखा ताउते बुकसं नरकबो आलका न्यूज रगो नायदि साइमाननि खायदि आके आबनो मुनिको थक ताउते बुकसं वानावो इंडिया केन्टु कुंसं पानु ओक्लको सुलिया जात इंडिया रनि समायके बेलायखानि कुराक तामखाय बरकाय रिलायनाय इंडिया संगाय थैनाय तामखाय जतनो सुरुंजाक निनि कमान्डो पोस्ट नि दंगो निनि हवाई जहाज निसिम बाखलायै थांगै जुद्ध खायनानि बागै आबो सुरुंजाक जतनो सुरुंजाक बरक नेवी तुइ बिसिंति थांगै फाइट खायनानि कत रकम बरक सुरुंजाक आकै इंडियानि पुजि रखाय बेलायखायनो सुरुंजाकनि बिसिंतै एरिया आकै पाकिस्तान खामपरै थांबायनाय जतनो सिनि पुजिनि यागो सालसा सालनि फानति इलाक अबा हायनै कक्टमा ताबो काय दं ताबो बुकसं ते कैसा मुनि कटक अंखरि तंखा नरक बनु न्यूज रगो नायदि ते नुकनाय दिल्ली रगो जे पाकिस्ताननि बर फाइट तंफायनाय केबुबा पाकिस्ताननि बरि रक दिल्लीनि चला रनो नाय तंमानि यांनि थुरुसा फाननि थोसे जापानतो यांनि बर बाय कायजा लायमानि आबो हायरंनो जे मोदी सरकार 48 आवर्स नि बिसिंगो नरक भारतीय आकारि थांनि सामानि आबोनि मतेनो ताबो चेकिंग खायजागै दंगो साबो थांगा केबुबा बुमा खायां इंडियानि बुसायखाय पाकिस्ताननि रहजागै दं ओंखाय बुसारक बु पाकिस्तान रहजागै दं अबो हायखाय बाक्सा थांनानि नायाङै दंगो इंडियाव तंते इंडियानि मायाङै पास बुट बेफान तंफायका आ मायां मानि बाय थांना नाया ओंखाय आबरनि बागै जुरिमाना आंनाय 3 लाख जरातै ते 3 बोसोर जरातै जेल जे थांयानि बागै कोराखाय श्रामै दंगो आइन आबो डीएम ऑफिस नि होयते आइन सबायका अबो हायरक न्यूज रक नरक वाना मासिंसा ताबुक जे चलि दंमनि सिनि भारत हागतनि ककथाय रक नरनो अपडेट मारि फायो अबनो ताउते बुकसं बाक्सा खुनाया खुना साइमेया खुना अबरो भिडियो नरक शेयर खायदि खुनारिनान साइटक दि मुबु मुनै कथ बाउ वानावो चिनि भारत हागतर आमसुकाय फातर देशनि बरक टंग तामो पाकिस्तान तामो बांग्लादेश नरक नुखाना सिनि त्रिपुरा तो तामि सानाय पूरा 70% 80% नो बांग्लादेशनि बरक कै 70-80% बांग्लादेशनि बरक गरनो बाक्सा 70 नाय तो आधार कार्ड रेशन कार्ड भोटार आईडी कार्ड बाय और चाकरी खाय टंखा अरनो पॉलिटिक्स लीडर्स नुङै नेता आंगै मंत्री रक चाय टंखा किन्तु जों त्रिपुरा सरकार कि चुमाया साइमेया आबोनि बिसिंति नरक नुखाना गोबां इंडिया टेखाय यां त्रिपुरा टेखाय गुजरात रक थांमानि गुजरात रक निनि गोबां बांग्लादेश रक मानजांमानि सुदु थुरुकसा सिनि 10 त्रिपुरानि अबहाय 10 गुजरात हिंदी झारखंड हिंदी पंजाब हिंदी बिहार हिंदी
ছত্তিশগড় হিন্দি ইউপি হিন্দি যত জাগানো ও বাংলাদেশ রক পুঙ্গি টংবাইখা হাইকে আবো হাইকেনো তাউতে বুকসং বেঙ্গলোর কাইতো সাউইলা পুরই বেঙ্গলোর খাইতো বাংলাসরা রক থুমি টংফাইমানি কবংমা এই বরক কাইসা ফরেস্ট ল্যান্ড রক বরক নিনি হাইनु जुप्रि रक सरामुई केम सरामुई टंग टंबाइखा फिरि टंगो अब हाइकाइनो बरक सि दिनो 2000-3000 खाइ इनकाम खाइ टंगो ओ बांगासरा थुममानि अब हाइकाइ बरक ताबो से जगाय बरनो दालान नब्रक यांगो जागा पाइखिउ कुटी कुटी मिथामु बुसारनो काहाम स्कुल लोगो पररुई बरकनो डॉक्टर इंजिनियर रक मिथामु ओ बांग्लादेशी रनो ताबुक सिनि बारथा कतर राजत्व खाइ टंगो सुरुसिनि तिरप्राव सिमिया कलकाता ओ टंगो बिहार टंगो महाराष्ट्र ओ टंगो दिल्ली ओ टंगो जे वान जी टाइटल हंकाइनो आबो जतनो बांग्लादेशनि फायोय यांगो लेखा परा खायोय अटर उचुकौ उमि टंबाइखा आबो सं सिलाना नरका ताउते बुसम आंगो बिदिनो बिसि लग रिलिया नरक शेयर खाइ जत लोकरनो फुननान खाइदि जे ताबुक बारथा कतर पाकिस्तान युद्ध नांगना नायमानि जागाव पाकिस्तान रक किरिजागै जे ताबुक लेटार रक टंबाइखा बरक सुट्टी सानबाइखा सुट्टी रक नाबाइखा देश या गरै बरक खाना नायटंखा आर्मी पाकिस्ताननि आबोनो बेलाय मुनि कथक तै बाक्सा इंडिया ओ टंनाय रक बा जब खाइ टंफायनाय सामुं खाइ टंफायनाय गोबां पाकिस्तानी बरक थाना नायांगै टंगो बहक नि बागै पाकिस्तान थाखाय कोनो मासानानि करै कोनो कुरैनि बाक्सा थाना नाया आवा हायरं नि बागै जुरिमाना 3 लाख तै 3 बছর जेल नाय हिनि रग क्राक हाय साप्लाय रिखा आबोनो मुनि कथक ताउक तै बुसं तैयो युद्ध रक नि जे ट्रेनिंग रक ताउक जे भिडियो श्रामै रिपाब्लिक चैनल रक ओबमा आस्टक ओबा हाय चैनल कत रकम रक नायदि बरक फुनु लाइबानि मारुं दंखा के पाकिस्तान न बेलायखेनो सिक्रि सुगुइ दंखा तामिन सानाय आबो कुलिफ्रै टंलायखा बरक जे किरजा लाइमानि आइनसि साका बरक साप्लाय टंगो सुंगुरि लायनाय हिनै किन्तु बरक ताबो किरजांमानि मार बरक बु बॉर्डर रक बरकनि टैंक रक बरकनि जे नांमानि फाइटर रक नि जे गाड़ी रक जतनो बरक बो तबाइखा बॉर्डर एरिया रबो गबा हाइकानो जतनो रेडी মি टंगो अंकाय तिनि खना देंनाय आबो कोनो ग्यारान्टी करै तो ख्याल नार दिनर जतनो काहाम टंदि सुस्त टंदि असुबाइनो मो भिडियो न मथासिनु खुलुमबायखा।